गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। आरोबाव ख्रिस्टनि अनजाग्रा नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ दिनैनि बे गेदेर सानजों लोगोसे साफ्रोमनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबावबाय। अनस्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, आरोबाव दिनैनि बे गेदेर सानजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे सोलोंनायखौ सोलोंनो बा ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे मोनदेरनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बे समाव मिजिंथिहरबावदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि सानखौ जों साफ्रोमबो दिनै मिथिगौ बर'दिन, that means ख्रिस्टमास होननानै साफ्रोम ख्रिस्टियानफोर बा बुहुमनाङैनो जाथि मोनफ्रोमावबो दिनै मिथिगौ। मिथियैनि दिनै बाखि गैया। अब्लाबो दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों आंबो गोथौथारै मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनैनि बे दिननि सोमोन्दै आङो सावरायनो सानदों। थ' अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे सावरायनो साननाय टपिकआनो दिनै बेनो जाहैबाय God's greatest gift। इसोरनि गेदेरसिनथार देरसिनथार दान। सोरनि दान? सोरनि थाखाय दान हरखो इसोरा? जों सुबुं हारिनि थाखाय दान हरदों। जे बुहुमाव थानाय मोनफ्रोमबो जाथिनो, मोनफ्रोमबो देशनो इसोरा गेदेरथार दान दिनै हरदों। आरो दिनैनि बे दिनजों लोगोसे जों साफ्रोमबो दिनै मिथिनो मोनदों। बे दाना मा बिलाइ? बे दाना सोर बिलाइ? दा बेनो जाहैबाय इसोरनि बिसाज्ला जिसु ख्रिस्ट। बे जिसु ख्रिस्टखौनो दिनै जोंनि थाखाय बुहुमावहाय दान दिनै हरदों। दिनै जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन। दिनै जोंहा बर'दिन होननानै ख्रिस्टमास होननानै रंजाब्लानो जागोन, दिनै बे नङा। जोङो ख्रिस्टमासखौ गोथौवैनो दिनै जोङो मिथिनो नांगोन आरो फोरबो जिसु ख्रिस्टखौ बाख्नायनो नांगोन, हामबाय होननो नांगोन आरो रंजानोबो दिनै नांगोन। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, थ' मानो इसोरा बे संसाराव गावनि सासेल' बिसाज्लाखौ मानो हरखो? मा खारन? मा जाहोन? नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, फै जोङो गोथौ आरोबाव मिथिसिननानै जों लाबावनि। नोंथांमोना मिथिगौ ना? बै समाव जों सुबुं हारिया, बुहुमाव थांनानै थानाय जों सुबुं हारिफ्रा इनायनो गाज्रि जाबायमोन, पापजों बुंफबबायमोन होननानै दिनै जारिमिना दिनै जोंनो खोन्थायो। बेबायदि सुबुं हारिफ्रा ओरैबायदि गाज्रि, ओरैबायदि पापजों उसिफावबायमोन। थ' बेनिखायनो बे सोरगोआव थानाय इसोरा जों सुबुं हारिनि थाखाय सिन्था जाबाय आरो मानसिखौ गावनो सोरजिनानै बे इसोरा दिनै मा दुखु मोनदों होननानै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो मिथिहोयो। थ' बे समाव अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जों सुबुं हारिया बेबायदि पापजों बुंफबनायखाय, गाज्रि गाज्रि खामानि मावनाय दांनायजों बुंफबनायखाय थैनायनि अनगा जोंहा जेबो दिनै राहा गैलामोन। मिथिबायना? जों मावनायनि पापनि थाखाय जोंखौ बायख'नो हानाय दिनै रावबो दिनै गैयामोन आरो संसाराव फैयाखैमोन। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनै बे इसोरा जोंखौ गेदेरथार अननानै गावनि सासेल' बिसाज्लाखौ दिनै बियो संसाराव हरबाय। मानो हरखो? जेन' संसाराव फैनानै जोंनि मानसि जाथिनि पापखौ उदांस्रि होनो, बानस'नो, जोंखौ पापनिफ्राय रैखाथि होनो थाखाय बियो दिनै हरबाय। बे जिसु ख्रिस्टखौ गावनि क्रुसाव थैनायजों जेन' जोंनि पापखौ उदांस्रि होनो हायो, बे जाहोननि थाखाय दिनै बे इसोरा गावनि सासेल' सारिजानाय बिसाज्लाखौ दिनै जोंनो हरबाय बुहुमाव।
दिनै जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै बुहुमाव जोनोम लाफैनानै थैफैदोंमोन जोंनि पापनि थाखाय नोंथांनि पापनि थाखाय बुहुमाव थानाय सुबुं माहारि पापफोरनि थाखाय बा बुहुमाव थानाय सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बोखांनो बासायनो उदांस्रि होनो थाखायसो बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै सोरगोनिफ्राय संसाराव फैदों आरो जोंनि पापनि थाखाय बियो बलि जाफैनांदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो दिनैनि बे दिनजों लोगोसे गोथौथारै जोङो मिथिनो नांथारगोन। अब्ला फै जोङो बाइबेलनिफ्राय मोनथामसो बाइबेल सिरि फरायनानै जोङो खोनासंनि दिनैनि दिननि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों। थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां ज'हननि 3 बालाबनि 10 सिरि Gospel of John chapter 3 verse 16 बेयाव बेबायदि लिरदों मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय बिखौ जायहा फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। खोनाबायना जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों? अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर मा होनदों? मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबायनो आरो मा खालामबावखो अननानै गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो दिनै संसाराव हरबाय। बि मा होनना बुंदों? बेखौ जायहा फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ दिनै मोनगोन होननानै बुंदों। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनि दिनखौ दिनै जों मिथिनो हाबावो God's unconditional love इसोरनि जेबो कन्डिशन गैयालाबानो बा माबा मोनसे अननायनि थाखाय माबा मोनसे गैयालाबानो गेदेरथार इसोरनि अननायखौ दिनै जोङो मिथिनो हाबावो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों। मिथिबायना? थ' अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बे समाव बाइबेल सिरिनिफ्राय खोब गाहामथारै मिथिनो मोनबाय दिनै बे इसोरा जों सुबुं हारिखौ अनामोनब्ला दिनै बे संसाराव थानाय सुबुंखौ अनामोनब्ला दिनै गावनि बिसाज्लाखौ माब्लाबाबो बियो ओरैनो हरनाय नङामोन जोंनि पापनि थाखाय बलि जानांगौनि थाखाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बेखौ मिथिथारनो दिनै नांगोन। ओंखायनो जोबनायाव बुंदों जायहा बेखौ फोथायगोन बे जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायगोन गावनि जिउनि बासायगिरि होननानै बियो माब्लाबाबो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ दिनै मोनगोन होननानै बुंदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर थैखांनायनि उनाव जों मानसि जाथिया मोदोमखौ लानानै थैनायनि उनावबो जोंहा मोनसे घटना दंबावो। मिथिबायना? सोरगो आरो नोरग थैनायनि उनावब्लाबो जायहा बे इसोरखौ फोथायनानै बे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैबाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। द्याट मिन्स सोरगो रायजोखौ मोनगोन। बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौसो रायज्लायदों। आद्रि जाथारनाय नङा। जों मानसिया सानसे थैखागोन नाथाय थैखांनायनि उनाव जे बिसार दङ सोरगो आरो नोरग दङ जोङो माब्लाबाबो जायहा फोथायनानै थैलांबाय माब्लाबाबो नोरगाव थांनाय नंथारा जोङो सोरगो रायजोखौ दिनै जों मोनगोन आद्रि जानाय नङा होननानै बुंदों। बरंस जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होननानै बुंदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा दिनैनि दिनखौ गेदेर सान बर'दिन ख्रिस्टमास होननानै रंजादों फालिदों। नाथाय बे भिडिअनि लोगोजों आं बेखौसो कुइसन खालामदों आङो दिनै ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै मा रोखोम आं इसोरनियाव जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनाय दङ बा मा रोखोम दिनै आङो हान्थिबोदों इसोरनियाव हामजाजाथाव दिनै नंगौना नङा? अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो फै जोंनि गोसो मोदोम जिउजों जोंनि मावनाय दांनाय आखल साल सल'नि गेजेरजों बे इसोरनि बादि दिनै जों जानो हास्थायनि। आरो मोनसे सिरि जोङो फरायनानै खोनासंबावनि दिनैनि बे दिनजों लोगोसे थ' बेखौ मोननो हागोन 1 ज'हन 4 बालाबनि 9 आरो 10 सिरि 1 ज'हन chapter 4 verses 9 and 10 बेयाव बुंबावदों इसोरा गावनि सासेल' बिसाज्लाखौ संसाराव थोनहरनानै गावनि अननायखौ जोंनो दिन्थिबाय
बेजोंनो जोङो गोथांखौ मोनो। 9 सिरियाव बुंबावबाय मा होननानै बुंबावदों? इसोरा गावनि सासेल' बिसाज्लाखौ संसाराव थिनहरबाय, गावनि अननायखौ जोंनो दिन्थिबाय। बे इसोरनि अननायखौ आं दहायसो गिबियावनो होनबाय जे गावनि सासेल' बिसाज्लाखौ दान हरनायजों लोगोसे बे इसोरादि माबादि अनखो जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय बेखौ दिनै जोङो मिथिनो मोनबाय आरो दिन्थिबाय होनदों। बेजोंनो जोङो गोथांखौ मोनो होननानै बुंदों। आरो 10 सिरियाव बुंबावदों अननाया बेनो जोङो इसोरखौ अनबाय बे नङा, नाथाय बिसोर जोंखौ अनदों आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखाय बियो गावनि बिसाज्लाखौ हरबाय। खोनाबायना अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर? जोंदि पापीमोन, जोंदि थैनो नांगौमोन, मिथिबायना? बेखौ जोंखौ बासायनो थाखाय, थैनायनिफ्राय पापनिफ्राय जोंखौ उदांस्रि होनो थाखाय मा बियो गावनि बिसाज्लाखौ दिनै हरबायनो। दिनै जोङो गोथौ बेनि सोमोन्दै मिथिथारनो नांगोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आङो खोनासंहोबावनि। थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां जहननिनो 3 बालाबनि 15 सिरि, गस्पेल अफ जन चैप्टार 3 verse 15। बेयाव बेबादि लिरबावदों, बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि होनदों। बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथाङा दाबो अबहेला खालामदोंब्ला बा जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै एसेबो मिथियाखैब्ला बा मिथिनानैबो मिथियै बायदि जादोंब्ला फै जों बे इसोरनाव गुरुत्तर भाबै जोङो नांथाबनि मिथिसिननि बे इसोरनियाव साबना हामना जोङो मोजाङै जोङो जिउ खुंनि, जेन' जोङो जोबनो रोङै गोथांखौ जेन' जोङो मोननाय बादि। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों बेखौसो दिनै आङो सावरायदों। दिनै गोबांथार बर'दिननि बेलायाव गोबांथार रंजानायनि दिनै बाथ्राफोर दिनै दङमोन, खुसिनि दिनै बाथ्राफोर दिनै दङमोन, नाथाय आं दिनै नोंथांमोनजों खुसिनि बाथ्राखौ दिनै सावरायाखै। इसोरादि जोंखौ इनायनो अनबाय, बेनि थाखायसो नोंथांमोनजों बेखौसो दिनै आङो सावरायदों। बे इसोरनि गेदेर अननायखौ नोंथाङा माबोरै होफिनगोन मिथिगौना? जों गोथौ सिन्था खालामनि। इसोरादि नोंथांनि पापनि थाखाय, जोंनि पापनि थाखाय बुलि जाफैबाय, फैनानै संसाराव जोनोम लाफैनानै, थ' जोङो माबादि जानो नांगोन दिनैनि बे दिनाव? फै जों गोथौवै साननि अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। दिनैनि दिना रंजानायनि थाखायल' नङा, हामबाय होननो नांगोन बे इसोरखौ, गेदेरथार हामबाय होननानैसो रंजानो नांगोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। दा आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारै बे गुसुं भिडिअनि गेजेरजों दिनैनि बे दिना मा बेखौ गाहामथारैनो मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबाय आरो नायग्रा साफ्रोमखौ इसोरा बोर होथों आरो दिनैनि बे रंजानाय दिनजों लोगोसे रंजानाय मोनफ्रोमबो बेलायाव इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थाथों। गोजोन्थों, खुलुमबाय।